नोंसोरनि गोसो नोंसोरो आंखौ दिनै जेसेबांखि सास्ति होनो गोसो हो नोंसोरो आंनि जिउखौ लानो गोसो ला नोंसोरनि गोसो बायदि आंखौ बाहाय थेवबो आं नोंसोरनो खोन्थानो हानाय नङा आं बबेयाव थांदोंमोन मानो थांदोंमोन नोंसोरो जेसेबांखि बुब्लाबो बे फंसे बाथ्राया आंनि खुगानिफ्राय ओंखारनाय नङा मानो होनोब्ला नोंसोरो इनाय खालामनानै जाग्रा मानसि मालायनि दुखु खस्थ बुजिनो रोङै मानसि नोंसोरो आं नोंसोरबायदि नङा आं मालायनि दुखु खस्थखौ बुजियो मालायनि दंनाय गैयैखौ आं मोनथिरोङो बिहामजो नों मानो एथ'ग्राब अख्रि जादों जों नोंखौ सास्ति होनो गोसो गैया नोंनि जिउ लानो गोसो गैया नोंखौ बुनो गोसो गैया मोजाङै मोजां सोंदों नों बबेयाव थाङामोन आं खोन्थाया होननानैनो बुंगासिनो नोंसोर मानो बुजिया आं खोन्थाया आयं बियो बेबायदि गोरलैयाव मानिनाय नङा बियो दिने गोबां अख्रा जालांनो हमदों बेखौ दिनैनो जोङो मोजाङैनो सिखा होनांगोन जिबायदि खस्थ'खौ होयोब्ला बियो माब्लाबाबो जों उल्था बुंफिननाय नङा हमनानै लाबोदो बिखौ आइदै खानायाव हमनाय आखाइखौ हगारदो खानाया साजोब्बाय आइदै आंखौ बबेयाव लाना थांनो नागिरखो मा खालामनो नागिरखो सानाय मोनदोंब्ला बुं नों बहा थाङामोन आं खोन्थानो हानाय नङा बहा थांदोंमोन आंखौ खस्थ' दाहोसै हिन्जावखौ अननो सोलों हिन्जावखौ बेबायदि दाखालाम फाहामनांगोन हिन्जावा नोंनि दुखु जाफानो नोंनि सुखु जाफानो नोंनि गांनाय उखैनायाव आं मदद खालामनो आं नोंनि हिन्जावसो नाथाय नोंजों बेबायदि बुजानो थाखाय आं नोंनि हिन्जाव जायाखै प्लिज आखाइया हगारदो नों खोन्थानो हायाना बहा थांदोंमोन नाय दिनै नोंखौ मा खालामगोन जों फै आयै आंखौ बासायफै आयै आंखौ बासायफै आइदै आंनि आथिंखौ दासावसै आइदै आथिङा खामजोब्बाय अरखौ बोखारनानै होदो आइदै खोन्थागोना खोन्थाया नों बहा थाङामोन आथिङा खामजोब्बाय अरखौ आथिंनिफ्राय बोखारग्रोदोलो आथिङा खामजोब्बाय आथिङा खामजोब्बाय अरखौ बोखारबाय बुंदो नों बहा थाङामोन नों एथ' गोबाव बहा गोमानानै थायामोन बबेयाव थाङामोन सोरजों थाङामोन बबेयाव मा खालामहैदोंमोन खोन्था जल्दि नङाबा नै सावबावसिगोन नोंखौ मानो बेबायदि अयनाय खालामदों मानोथो एथ'ग्राब जिद्दि जाखो नोङो आं नोंनो खोन्थानो हानाय नङा प्लिज नों आंखौ बेबायदि खस्थ' दाहोसै जुदिव आं नोंनो खोन्थानो हाया आं मोजां खामानियावसो थांदों गाज्रि खामानियाव आं थाङाखै आंखौ फोथायदो आं नोंनि हिन्जाव प्लिज नों खोन्थामारगोन ना खोन्थामारा आं बारा सोंबाय थाला नङाब्ला नै नाय नुदों दा लावथिया माबायदि गिदिंदों जेसेबांनो लावथिया स्पिड गिदिंदों एसेबांनो नोंनि फिखुङाव थांसिगोनसो बे लावथिया आयं बुंबायल' थानो नांला बेखौ होखाथारनोसै आङो दासो सानायखौ गम मोनदों खोन्था जल्दि आं जेरावबो थाङाखैमोन आं न'आवसो थांदोंमोन न'आव मानो थांदोंमोन नोङो आयं मा खोथा बुंखो बियो न'आव थांदोंमोन जोंनो खोन्थायालासे न'आव थांदों बियो औ आं न'आव थांदोंमोन नों न'आव थांदोंमोनब्ला मानो खोन्थायाखै आंनि गोसोनि साननाय आं जुदि खोन्थानानै थाङोमोनब्ला नोंसोरो आंखौ हयथ' थांनो होनाय नङामोन बेनिखायनो आङो नोंसोर रावबो गैयै समाव रावबो नुयै समाव आं सिरि ओंखारलाङो नों न'आव थांदोंमोन नाथाय सिरि थांलायनो गोनां मा खोथा रायलायहैया नोङो इसा मा नोङो
सम्पतिनि खोथाखौ नों बादा होना फैयाखैथ' मानो सिरि खोन्था बिहामजो खोन्था नों मा बादा होना फैमारबाय नामा औ आं न'आव सिरि सिरि थांनानै आंनि बिमा बिफाखौ बादा होनानै फैबाय मानो होनोब्ला आंनि बिमा बिफाया आंनो एथ'ग्राब खस्थ' खालामनानै दाहार दुहुर खालामनानै सम्पति हरगोन नाथाय बे न'निफ्राय मोनबोनाय सम्पतिया जुदि आंनि न'आव थायाब्ला बे सम्पतिया बहा थांगोन मा खालामहैगोन बबेयाव आंनि न'आव थायाब्ला आंनो मोनाब्ला बेखौ आं मानो लाबोनो बेनिखायनो आं थांनानै बादा होनानै फैबाय इसा आं दा नोंखौ मा खालामबावनांगौ नों बेखौल' बुंदो नोंखौ आं दा मा खालामबावनांगौ नों बेखौल' बुंदो जा खालामनो गोसो खालामबानो जाबाय थेवबो आं आंनि न'खरनिफ्राय बे न'आव माब्लाबाबो सम्पति लाबोआ आयं नायलाय नाय इसाया थांनानै न'आव बादा हैमारबाय बिदिब्ला बिनानाव माइनावनि हाबाया मा जानांगौ जाखो मा माइनावनि हाबा सोर माइनाव बेलाय नोंनो मानो नांगौ सोर माइनाव खोन्थागोन सानदोंमोन नाथाय नों केन्सेल खालामनानै होबायब्ला नोंनो माइनावखौ मानो नांबावगौ सोर माइनाव आंनोथ' मिन्थिहो आरो आंनि मोनबोनाय सम्पतिया बे माइनावजों मा खोथा दङ बे माइनावालाय सोर आयं बिदि फंसेबो खोथाखौनो जों खोनासंला आयं थौ इसानि जेसेबां गाननाय जोमनाय दङ गासैखौबो बेगाव सोनोसै आरो गारि गंसे लिंहरनोसै आरो बेखौ न'आव दोनना फैनोसै थौ रन नों एसेबां जुनार आखुनि मानसि जाबाय नोंदि एसेबां गाज्रि जाबाय खोनासं आं दिनै आंनि बिखा गावनायजों नोंखौ बुंदों नों आंखौ जेरैबायदि खस्थ' होदों आंखौ जेरैबायदि नों साजा होदों दुखु होदों सानसे नोङो आं खस्थ' भुगिनाय बायदि भुगिफिननांगोन बा बिदिब्ला मा नों आंनि खस्थ' जानायखौसो नेनानै दङ नायनो औ आरो माथो नों दा आंखौ जेरैबायदि आंनि आथिं फारनैखौ अराव सावख्रेबनानै आंखौ खस्थ' होदों बेबायदि नोंबो सानसे नायबाय था नोंबो सानसे आं जेरै मोनदों खस्थ' बेबायदिनो मोननांगोन आरो बै नोंनि खस्थ' मोननाय समाव आं नोंखौ मिनिगोन आयं बिनि खोथाखौ खोनासंबाय थागोन ना मिनिगोन ना बिनि जि गाननाय जोमनायफोरखौ बेगाव सोगोन आयंमोन नों बे हिन्जावजों थाबाय थायोब्ला नों खैफोदखौसो बजबना लानाय जागोन बिनिखायनो नों बेखौ दिनैनो न'आव गारनानै फैदो अराय समनि थाखाय मोजांसो मानोथो लेट खालामबाय थादो थौदो दानो थौदो आंखौ दोनहैदो न'आव थाङोब्ला न'आव सहैयोब्ला आंखौ न'आव दोननानै फैयोब्ला मिनि खुसिजों थानो हागोन आं न'आव नोंसोरजों बेयाव बेबायदि खस्थ' जास्लायस्लाय आं न'आव मिनि उदां जागोन रंजागोन थौदो गोख्रै दोनहैदो आंखौ हाय आंनि उर्ला पुतरा चेनेलनि फेमिलि आंनि भिडिअखौ नायगिरि आंनि साफ्रोम लोगोफोर दिनैनि भिडिअखौ नायनानै माबोरै मोनखो आं आसा खालामो जायफोरा आंनि भिडिअखौ नायदों जोबजासे नायदों होननानै ना सोरबा ससेल' नायनानै दोनो आं बेखौ मिथिया नाथाय आं आसा खालामो गासैबो नायगिरिफोरानो आंनि भिडिअखौ जोबथासिम नायो होननानै लोगोफोर आंनि दिनैनि भिडिअखौ नायनानै माबोरै मोनखो मोजां मोनदों ना मोनाखै जादों ना जायाखै नोंथांमोना कमेन्ट खालामनानै हर नाथाय लोगोफोर खोथाया बेनो दिनै आं भिडिअखौ गुसुं लानानै फैबाय मानो होनोब्ला लोगोफोर दिनै खाथियावनो मोनसे हाबा जादों आरोना स' बे हाबायाव गोबां दामनाय देनाय हारला जादों आरोना बेनिखायनो आङो दिनै भिडिअखौ बारा गोलाव लाबोनो सानासै मानो होनोब्ला खाथिनिनो हाबा एसे मावफानांगौ दांफानांगौ जानांगौ रंजानांगौ नालाय बेनिखायनो आङो दिनै पुतलाखौ गुसुंल' बानायनानै आङो दिनै हाबायाव एसे इन्जय खालामनो सानबाय आरोना बेनिखायनो लोगोफोर नोंथांमोना गाज्रि दा मोनसै जोङो गाबोननि समाव भिडिअखौ गोलाव लाबोगोन आरो नोंथांमोना नुनो मोनगोन बिदिब्ला दिनैनि भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नोसै ना मा होनो लोगोफोर मोजां मोनदोंब्ला लाइक कमेन्ट आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो दाबावगारसै दे